देग्लाय मावना जानो हाबावगोन ना बुन्दुफोरनिया नायलाय बुन्दुफोरनिया माबायदि थाबायदो सा सायावनो नुदों बुन्दुफोरनिया नैबे जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट खैराबारि एरियानि परिस्थिति बुन्दुफोरनिया थ' गायनो नायाखै बुन्दुफोर नायलायनिया हाखोनाय बुन्दुफोरनिया नुदों बुन्दुफोरनिया हाखोनाय ना बुन्दुफोरनिया माबायदि गोरान बुन्दुफोरनिया खुब पिनाय बुन्दुफोरनिया ओरैबायदि गोरान थुला फुगोन बुन्दुफोरनाय खुबिबानिया नुदोंना बुन्दुफोर दैया खुबिबा माबायदि थुला फुगोननाय बुन्दुफोर नुदों ओरैबायदि अबस्था बुन्दुफोर देग्लाय गायनो हागोन ना हाया कुनु गेरान्टि गैया आरो बोथोरखौ आखा खालामखायाखै बुन्दुफोरा देग्लाय बोथोरखौ आखा खालामखायाखैबा बुन्दुफोरनिया जि हायो मेचिनदोनो नैया दै होगासिनो बुन्दुफोर नुदों बुन्दुफोरा आसुरित जागोन निया नै लेभेल पाइप नायलाय बुन्दुफोरनि आं जुंहामनानि नैया मु मोनदो बुन्दुफोर नुदों ओइ नै ओमफ्राय बेखौ मु होदो बुन्दुफोरनिया नाय ओरै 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 नै आरो मिसिंनि मालिका जोंनिया मेचिन मालिका मेचिन मालिक बाया बुन्दुफोर नैया मानिफ्राय दै थिखांदो नाय बुन्दुफोर नै ओरै ओरैबायदि गोजान मथा मथि 1 किलोमीटर नंद्राया बेसेबां बुन्दुफोर 1 किलोमीटर नंद्राया हा डिस्टेन्सआ मथा मथि आधा किलोमीटरा पुरा पाक्का जाखागोन बुन्दुफोर नै दैमानिफ्राय नैया बुन्दुफोर नैया खेथियाफोरा जोंनिया नैया थांखालाय जोब फिगर' नुदोंना बुन्दुफोर न' खाथियाव हा गैयाबा माबायदि जायो बेलेगाव थाफैनाय लोगो लोगो एखे हादान बायदि जायो बुन्दुफोर नुदों देग्लाय साथिंनिफ्रायबो गैया सिंथिंनिफ्रायबो मोननो नागिराखैमोन बहुद खस्थ'नि गेजेरजों मोनबाय बुन्दुफोराथ' दहाय नुखादों ने मेचिननि अबस्थाखौ नैया गोरान बुन्दुफोरा भिडिअखौ नुदोंबा सोर सोरनि जायगायाव दै दोङो दै गैया गायनो हायाखै बुन्दुफोर कमेन्टआव बुंहरलाय बुन्दुफोर नैया जोंनियाव उपाय गैया बुन्दुफोर सोब नैया गावबा गाव प्राइभेट सिस्टेम जादों हा बोथोरा देग्लाय रावनोबो सुबिदा होआखै बुन्दुफोर हा नैया नाय जायगाखौ नाय बुन्दुफोर ओरैबायदि गोरान नैया ओइ नै आरो खासेनिया हामाय जायो नुदों ओइ सानिखौ आखा खामला बुन्दुफोर जि हायो नैया गावबा गाव केपासिटि सोरबा गायनो हानाय हादो दै होनो हाबा हाबाय आरो हायाबा गैला बुन्दुफोरनिया नाय थाबायनाय लोगो लोगो बेसेबां सायाव थायो ने आथिङा बुन्दुफोर नुदों निया दै दोङोबाबो निया दासो सोहांनाय ना न' गारनानै रान्दोनि खालिखौ बेयावनो बनायफैनो गोनां जादों बुन्दुफोर नुदोंना निया बुन्दुफोर बेया जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट खैराबारि एरियानि अबस्था एखा गायनो हाखायाखै बुन्दुफोर ओरैबायदि हामा नांथावना निया सोरबा देग्लाय ओरैबायदि बुन्दुफोर ओइ माइ गायनाल' जाग्राफोरा सोलिनो हागोन हाया ओरैबायदि सिन्था जादों हा बुन्दुफोर आंल' नङा बयबो नैया बुन्दुफोर ओरैबायदि गोरान सोरबा हानायासो मिसिं भारा लानानै दै सारनाय मोनदो आरो बेबो जायनिया दैनि सुबिदा दोङो बिसोरसो मोनदो बुन्दुफोर दा थिग बेबायदिनो आरो नैया जोंनि बिमा माहारियाबो माबायदि न' गारनानै नैया बे गायनाय जायगायावनो संनानै जाफायनांदो खेथिनि थाखाय आबादनि थाखाय होमबा नैने जोंनियाथ' मावाबानो मोनजाया नै उपाय गैया नैया बुन्दुफोर नुदोंना नैया ओरैबायदि आलानि नैया